जोंनि दाबि आरो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। दिपेन बर' बिथाङा मा बुंफैनो गोनां जाखो इक' जादों रायजोफोर गोबां जायगायाव लाइन गैया कारेन्ट गैया ओंखायनो आंबो भिडिअखौ होनाय जायाखैमोन ओमफ्रायहाय दा नैबे मोना समावहाय नैबे भिडिअखौ लाबोदों। खोथाया जाहैबाय BTC आव गोबां क्राइसिसबो फैनो हमबाय। बे जाहैबाय माब्रै मिथिनो मोनो होनोबा जों ससियेल मिडिया इउजार हिसाबै गोबाङा गोबां हा फाननायनि मानिल' दावराव जासै बायग्रायानो गैला। अब्ला जों बिनिफ्राय मेनलि बुजिनो हायो आरो गोबां बिथिंफोराव फुरा लेप्स फासयनानै थानो गोनां जाबाय। नाथाय बेयाव रावखौबो दाय होनो आं थाङा, आं बेखौ फोरमायबाय। दा बेनि गेजेरावनो माखासे माने बाथ्राखौ आबसुनि प्रेसिडेन्ट माखासे समसिम बिथाङा दंबावो, बारा गोबाव गैलादां, बिथां दिपेन बर'आ मा बुंदों नैबे भिडिअ नायनानै ला। एडुकेसन लाबोनायनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन आरो एनरलमेन्ट बांहोनायनि थाखाय केम्पेइन खालामदों। बिमा बिफाखौ थांनानै खावलायनाय जादों आरो बेयाव जाहाथे जोंनि फरायसालिया जाहाथे थैलाङा, एनरलमेन्ट खमायनायनि थाखाय स्कुला जाहाथे मार्ज जाया, एमालगेमेसन जाया। आरो एमालगेमेसन आरो मार्जार जायोब्ला अट'मेटिकेलि स्कुला ड्रप जागोन। ड्रप जायोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिया बबाव फरायगोन? बे मोनसे जोंनि जेंना आरो बे जेंनाखौ जोङो बयबो कमिउनिटि नाङैनो हारि नाङैनो जोङो मजबुतै गाबथानानै स्कुल फोथांना लाखिनायनि खामानिखौ जों बयबो मावनांगोन। प्रगति फाउन्डेसन मोनसे मोजां इनिसियेटिभ लादों जे बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम जेराव माने 30निख्रुइ बारा स्टुडेन्ट दङ, खिन्थु बेयाव सिंगल टिचार, सासेल' फोरोंगिरि, बेबायदि फरायसालिखौ सायख'नानै बिथांमोना बे ट्रास्टनि गेजेरजों मिनिमाम मोनसे माननि बा रिमिनारेसन होनानै टेम्परारि टिचार एपइन्टमेन्ट जेब्लासिम बेयाव पार्मानेन्ट फोरोंगिरि फैया बे समसिम टिचार एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे थांखि हिसाबै 599 इक्राबारि गुदि फरायसालि, बे गुदि फरायसालियाव बड मिडियाम दङ। एसामिस मिडियामाव थोजासे फोरोंगिरि दंखायो, खिन्थु बर' मिडियामाव फोरोंगिरिया सासेल'। दा बे फरायसालियाव बिसोरो गोदानै सासे फोरोंगिरि थिसनदों आरो बे हाबाफारियाव जों बाहागो लादों। जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां सिंगल टिचार स्कुल दङ बेयाव एबसुनि आनसलिक आरो डिस्ट्रिक्टआनो ज' लोगो नांनानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय प्राय 100निबो बारा LP स्कुलाव बा ME स्कुलाव जोङो फ्रि माने टिचार एपइन्टमेन्ट होदोंमोन। एबसुआनो रिमिनारेसन होदों आरो बे एखे खामानिखौनो बिथांमोना दिनै समाजनि मोनसे रेसपन्सिबिलिटि आरो फरायसा फरायसुलिनि भबिसतखौ नोजोर होनानै एबसुआ जि इनिसियेटिभखौ मिशन क्वालिटि इडुकेसनाव मावदों, बे इनिसियेटिभआवनो बिथांमोनाबो मदद होनानै बे खामानिखौ मावदों। जों थारैनो बिथांमोनखौ धन्यबाद बावदों आरो बाख्नायदों जे बे महान खामानिखौ मावनायनि थाखाय। आरो सोलोंथाइया जोंनि गुबै एजेन्डा। सोलोंथाइखौ गारनानै मोनसे हारि, मोनसे देश, मोनसे समाज ओनसोला मालाबाबो जौगाया। जोंनि गथ' गथायनि भबिसतआ जेब्लाबो गोजों जानांगौ, मोजां मानसि, सुबुं धोन, सासे राफोद आरो गोरों मानसि सोरजिनांगौ। दा बेखायनो जेराव सिंगल टिचार दङ, खारन सासे टिचारा मोनबा क्लासाव 25 साबजेक्टस थायो आरो बेजों लोगोसे बिथांमोना गुबुन गुबुन माखासे ट्रेनिं, वर्कशप बायदिसिना डिपार्टमेन्टेल हाबाफारि जायो। जेब्ला बे सासे फोरोंगिरिया बे एक्टिभिटियाव बाहागो लाहैगोन, अट'मेटिकेलि बेयाव स्टुडेन्टफ्रा क्लासनिफ्राय बन्सित जानो गोनां जायो। दा बेखायनो बे खामानिया जथेस्थ' पजिटिभ आरो समाजनि मोनसे महान खामानि। दिनै जों बेयाव बाहागो लादों। आंजों लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि आथिखालनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो आगुनि जोंनि जिल्लानि आफादगिरि रतेन्द्र दैमारि, बे बिथांनिबो गामि आरो बे स्कुलावनो रतेन दैमारि बिथाङा फरायदोंमोन। दिनै जों गोजोननाय मोनदों आरो बेबायदि जिखिनि लेप्सेसफोर दङ जोङो माने जयेन्टलि हाबा मावनांगोन। आरो आं खावलायगोन आसाम सरकार BTR काउन्सिलखौ जे गोख्रैनो एलिमेन्टारि लेभेल आरो सेकेन्डारि लेभेल LP, ME, हाइ स्कुल, हाइ सेकेन्डारियाव जिखिनि टेट एपइन्टमेन्टनि खालामनो गोनां दङ आरो जेराव जेराव पस्ट भेकेन्सि दङ इमिडियेट एपइन्टमेन्ट होनानै जोंनि सोलोंथाइखौ मजबुत खालामनायनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ। बे जोंनि दाबि आरो बेखौ आं खावलायो। गोजोन्थों।